에라라 셔트 에라라 아미 잔디야울라이 셔트 에라라 아미 아파 공아울라이 안하세까지 바덕방바이 비함대 끈낭ông 지세덕 제풍방라이바이 안하세까지 바덕방바이 비함대 정설라 식싱나이 합자굴라이바이 खुलुमबाय रायजोफोर आं बेंगलनिफ्राय बिपुल नार्जारि आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे खौरां बुंनो नागिरदों बे खौराङानो जाहैबाय थांनाय बोसोरफोर बायदिनो देग्लायबो जों दोंसे भिडिअ एलबाम बानायदों शुटिंआ जोब्बाय नोंथांमोना बे भिडिअ एलबामखौहाय दिनै गाबोननो नुनो मोनसिगोन बेंगलनि बिबि प्रडाक्शन मोनसे YouTube चेनेल दङ बे YouTube चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन बेंगलनिफ्राय बिबि प्रडाक्शन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ एलबामखौहाय अनसायगोन होननानैहाय जाहाथे जोङो आरोबाव मोजांनिफ्राय मोजां साबसिननिफ्राय साबसिन जों भिडिअ एलबाम बानायलांबावनो हागोन बायदि दा नोंथांमोननि गेजेरजों जोंखौ अनसायोब्ला जोङो बोसोरफ्रोमबो दोंसेल' नङा दोंनै दोंथाम दोंब्रै जा हायो जोङो बेबायदिनो बर'नि भिडिअ एलबाम बानायबाय थागोन दा नोंथांमोननि गेजेरजों जोङो मा खालामनो हागोन मा खालामनो हाया बेखौहाय जों मिथिहरबाय आसा खालामो नोंसोरो बे भिडिअ एलबामखौ अनसायगोन होननानैहाय आं बे बारा बुंनो थांला खालि जोङो सानो जोंबो बेंगलनिफ्राय बेबायदिनो हारिनि खामानि मावलांबाय थागोन आरो जों बेबायदि आगोलनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो सानबाय थायोमोन मथा मथि आं 2015आवबो बानायदोंमोन आरो 16आवबो बानायदोंमोन बेनि उनाव 2021आव बानायबाय ओमफ्राय थांनाय बोसोर बानायबावदोंमोन ओमफ्राय देग्लाय बानायबाय आरो समनि प्रब्लेम एसे बिराद प्रब्लेमफोर थायो बेनिखायनो जों आवगायनो हाया दा जायखिया जों आरो स्टेप लागासिनो दंबावो जाहाथे जों बेबायदिनो हारिनि एसेबाबो जों कन्ट्रिबिउसन होनो हायो बारा बुंनो थांला रायजोफोर नोंथांमोना खालि बे भिडिअ एलबामखौहाय एसे नायनानैहाय जोंखौहाय एसे उत्साह आग्रह होदो गोजोनथों रायजोफोर